आच्छा जों नै दा फैदो मा होनो खाथियाव खगरपुर थुलाउरा बेहाय जोङो लाफा दुगाजों आंजों मेथाइ रोजाब फैदो देमसि मोसागोन जोङो जोंनि उनथिंजाय मोनसे ग्रुप दङ बिखात ग्रुप बिहामजो बिखुमजो ग्रुप बिथांमोना मेरला जायगायाव मोसाबाय ना होमबा आच्छा तारजानला नोंथाङा दिनै मा मा प्रिपारेसन खालामना फैदो आरो बेखौथ' दा आंसो मिथिगोन देमसि बैसागो ओमफ्राय जा दं गोसोआव दा उनाव फैयो जानांगौखौ खनसै आरो नामाथाय जुदि नेपालि नांबा नेपालिबो खनजागोन सफा सफिखौ आंथ' नेपालि नङा बर' थेवब्लाबो बोलो होजागोन नांथारगौबा ओमफ्राय नोंनियाव बिराद मोजां मोनसे मेथाइ दङ बै दाथ' जोंना बर' पपुलेसनफ्रा खम नङा होमबा उइद्र' खालामदो आरो बेखौ खननानै बिगुरा सिथानसैमोन आंना आबौफोरजों दाथ' माथो सोरबा मिनिस्वर साराबो माथो गथ' माबा मानसि बांनांगौ हिसाबै बेखौथ' बाखोनायदों सारा दाख्लै कार्बि आंलं माबाफ्रा बुजिया नाखौ उल्था बुजिना दं हिनजावफ्रा सोर हिनजावफ्रा आबौफ्रा उल्था बुजिनानै दङ गथ' साबा सासेजोंनो 10-12 जों खांनो हायोबानो बिहारि नांगौ होनना दावराव जानांगौ आरो दाख्लै कार्बि आंलं बिगुरा सिथानसैमोन आंना दिनै सोर दं बेहाय बहाय दङ दिनै बुदां बलब दङ ओमफ्राय बिनिथा दङ इला दङ फैलाव बस्तु नोंथाङा दङ आंथ' दं आरो उत्तममोन दङ आरो अनेक गोबां मोसाग्रा माबा मेथाइ रोजाबग्रा मोसाग्रा माथो सानाव बुदां बलबजों नोंजों एसे जुद्ध नांखांबाय बेखौ जों सानैजों खनबाय माबा रोजाबबाय उत्तम आच्छा र' बिदिब्ला नोंसिना ग्रुपआ मा नाम मोनदो लिडारा सोर लिडार मा होनदोंमोन बिहामजो बिखुनजो ग्रुप माने बेयाव बिखुमजोबो दं बिहामजो बिखुनजो जोब गासिबो बिहामजो एसे खाथियाव था नै माइकनि बिहामजो बिखुमजो ग्रुप नोंसोरो बेखिनि एरियायाव नोंसोरो रानि आरो एकदम ना औ नंगौ नोंसोरनो माबा बेलेग जाया बेयाव बेखिनि एरियायाव नोंसोरखौ लांथारनांगौ ना लांथारनांगौ बै गोजा गुफुर सासे दंमोन बै र' सासे सोमजिरा फैनाय ओरैहाय नैबे फाय बे सोरनि बिहामजो नोंनि बिहामजो एसे खाथियाव फैलाय एसे खाथियाव फैबाव नुनायावथ' सानै नोंथाङा नायनाय आदा बेखौ बिखुमजो नुथाव ना बेखौ बिखुमजो नुथाव सानैबो जाबाय बेवाइनि बिजावजालिनि बिहामजो आंनि बिहामजो जाबाय जानायाथ' खिन्थु सानैखौ बिजावजालि रखमसो नुयो थारमाने बैसोगोन दा महर मोखां एसे मिलायनाय दङ बैसोजों बाथ्रा गैया सोरबा गोजा गुफुर गावदां सासे दंमोनलाय माव थांखौ नोंना मा नाम एसे खाथियाव बुंब्रा नैयाव अनजिमा मा बसुमतारी मोसासिगोन नोंसोरो आगोल बेलेगाव मोसाना फैसा थैसा मोनखांबाय ना मोनखाङाखै मोसानाया मोसांदो फैसा मोनाखै दिनैथ' मिनिस्वर सार फैगोन नोंसिनाथ' माबायाव गोलैयो BKWC आव नोंसोर आवग्रिनोबाबो गांसेसो लाखि गांसे माने थाइसे खोनाखै आं गांसेया जायानो जोंनो एथ' बुरजा ग्रुपआव गांसेया जानाय नङाना बेनोथ' गांसेया बहुदथा गांसे थायोना फुरा एल होनना एल माने लाखसे बिखा दाखालिसो फैसा मोनदोंथ' बुजियाखै फैसा दं बिसिनाव सोर फैदो अनिल सारबो फैदो नामा फैदो अनिलबो फैदो एकदम आवग्रि खन्दायो दे बिदिब्ला दा स्टेजआव ज' लोगो मोनलायनोसै नोंसोर हायोना जों हायो ठीक আছে अके दे रिहार्सेल होबाय था दे होख्लायसिगोन नोंसोरो दा मा फट' नै आंनिजों इखो नाय इखो फट' लाबाय दं आङो दा हायो न आंनि इउटिउबार माबाफोरखौ साबसक्राइबारफोरखौ हायो न नोंबो मोसागोन मोसाबाय दे नोङो आगोलनिफ्राय थिखां ओरै दे माने फट' थिखांनो आंजों दे थिखांदो ঠিক আছে जाबाय नुसिगोन दा दसे उनाव जोंखौ बेहाय प्रग्राम खालामनाय नुसिगोन रायजोफोर दे